हेलो लोगोफोर बरायबाय bodojobinfo अफिशियेल यूट्यूब चेनेलाव दा बे समाव नोंथांमोन थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोबाय बेनो जाबाय SLRC एग्जाम नोंथांमोननि रिजाल्ट डेट ओंखारबाय रिजाल्ट डेटखौहाय नोंथांमोननो एनाउन्स खालामबाय बेनो जाबाय नोंथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जाम होदोंमोन SLRC आव दा बबे मोनसे रिजाल्टआ फैग्रोसिगोन बेनि सायाव जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन बेखायनो नोंथांमोना बयबो भिडिअखौ हानायसेबां लाइक खालामदो शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथियो आरो बे रिजाल्ट होनाय लोगो लोगो नोंथांमोना 10 डेजनि गेजेरावनो स्किल टेस्टखौहाय अरेल टेस्टखौहाय नोंथांमोनखौहाय लानाय जागोन दा लोगोफोर जों बिदिब्ला जोङो सेबानि वेबसाइटआव फैग्रोबाय बेयावनो नोंथांमोना जेब्ला डेट जायो अब्ला स' नोंथांमोना रिजाल्टखौ बेयावनो गाव गावनि लिस्टखौ दंना गैया नायनो हागोन आरो बेखौथ' मिथिखागौ नोंथांमोना 1:2 एबा मोनसे पस्टआव सानैखौल' लिंहरगोन स्किल टेस्ट लानो अरेल टेस्ट लानो दा बेखायनो जायफ्रा नोंथांमोना बयबो भिडिअखौ हानायसेबां लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम बेफोरबादि bodojobinfo अफिशियेल यूट्यूब चेनेलाव लेटेस्ट आपडेट मोननो दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन रिजाल्टआ माब्ला मोनगोन होननानै आरो लोगोसे आंबो नोंथांमोननो बाथ्रा होदोंमोन जे रिजाल्टआ अक्ट'बरावनो मोनगोन होननानै दा फाइनालि नायदो नोंथांमोन थाखाय मोनसे लेटेस्ट आपडेट लाबोबाय दा बेयाव जाय रिजाल्ट नोंथांमोना नायगोन बे जाबाय रिजाल्टआ मा दा बेखौ जों डिटेल्सखौ नायनोसै दा लोगोफोर एग्जामा जोंना फार्स्टआवनो जादोंमोन ग्रेड 4 दा बेखायनो नोंथांमोननि रिजाल्टआ फैग्रोसिगोन ग्रेड 4आ दे दा ग्रेड 4आ फैग्रोसिगोन जेराव 8 पास 10 पास लेभेलाव ग्रेड 4 एग्जाम जादोंमोन ना हमना ला HS पाससिम नोंथांमोना बेनि रिजाल्टखौहाय ग्रेड 4खौहाय मोनग्रोसिगोन 18 अक्ट'बराव दे दा 18 अक्ट'बराव रिजाल्टआ डिक्लेयार जासिगोन आउट जासिगोन आरो बेयाव जायफ्रा लिस्ट फैयो नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लागोन अरेल टेस्ट लागोन आरो बेयाव पास जाबासो नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौहाय मोननाय जागोन जेरै नभेम्बर नङाबा डिसेम्बराव नोंथांमोननिया साख्रिया जागोन दा बेनिफ्राय ग्रेड 3आ उनावसो जादों नालाय सप्तासे उनाव नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हागौ नाथाय बे ग्रेड 4नि रिजाल्टनि डेटआ ओंखारबाय 18 अक्ट'बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौ नायदो अफिशियेल साइटआव थांनानै आरो जेब्ला रिजाल्टआ रिलिज खालामगोन नोंथांमोननो फिन खनसेबो आपडेटखौ लाबोगोन दा सिएम सारानो बुंखाबाय जे डेटआ फिक्स जाबाय एसे एनै लेट जानो हागौ नाथाय 18 अक्ट'बराव नोंथांमोना अफिशियेल टाइमावहाय रिजाल्टखौहाय नायनो हासिगोन देन बिनिफ्राय ड्राइभार पस्टनि रिजाल्टआबो लासैनो फैगोन लास्टआव फैगोन मानोना एग्जामा लास्ट जादों नालाय दा बे सेलेक्सन प्रसेसआ 1:2 दे जे मोनसे पस्टआव सानैखौ लिंहरगोन 100 जन दङब्ला 200 जनखौ स्किल टेस्ट लागोन बेनिफ्राय 100 जननो साख्रिखौ होनाय जागोन दा बेनिसिम लोगोफोर बेनोमोन भिडिअआ दिनैनि लेटेस्ट आपडेटआ दा नोंथांमोना हानायसेबां भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो मिथियो